बिहामजोनोसो लाखिनो लुबैसिगोन दा मोननाय नङा जोंना दा नै फिल्डआव लांसिगोन बिनानाव गिमसिखौ फिल्डआव लांसिगोन नै एकदम माबायदि नुयो बिनानाव गिमसिखौ नायनो ना माबायदि मोनगोनलै आदै गिमसिया माबायदिमोन नोंथाङाव मोजां ना एकदम नुमारबाय सान्द्रि मोखांखौ मानो लाबोआखै फिल्डआव हाबहैसिगोन दा नै लोगोफोर पुर्णिमा बड' ब्लगबो दं दिनैहाय लोगोफोर सिगनेसार आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आंनि सिगनेसारा मामोन लाबो सोरबा बिहामजोनोसो लाखिनो लुबैसिगोन दा मोननाय नङा लाखिनोसै मा फाइनालि लोगोफोर नै जाय गोसो गुदुंफोर गेमस्रि दैमारि बिनानावखौ नायनो हासिगोन दा फिल्डआव हाबगासिनो दं नै ओरैबायदि सान्दुंजों खामब्लाजासिनो दिनैहाय रायजोफोर नैबे गासैबो गेमस्रिखौ नायनो नेगासिनो दं ओरैबायदि स्टेजआनो जिब्रा जोब्बाय ना बिनानाव गेमस्रि नानिमोनाबो गेमस्रिखौ नायनो नेखादों दा दे आरो ना एकदम साफाथार खाथियाव नाय खाथियाव दा लोगोफोर नै गेमस्रि दैमारि बिनानावहा फिल्डआवहाय हाबफैबाय दा गिदिंहोसिगोन बेखौ राउन्ड खेबसे ओरैबायदि लोगोफोर बिनानाव गेमस्रिखौ नायनोहाय मानसिफ्रा बोराय बेन्थ' गासैबो फैदों माने दा माबा गिदिङा जोंनि सालथायाबो ओरैबायदि बेस्थ' नै मबाइल गंनै मोननै लानाङो उफाय गैया दिनैहाय उफाय गैया साबसिन नायनो हेलो जोंनि एक्ट्रेसआ सोरगिदिंगासिनो दङ मोजां ना हेरेन्जय दा दिनैहाय खेलाखौ गेलेगोन जाहैबाय सालबागान एफसि भार्सेस मालिबिथा शाइनिं स्टार एफसि दा बे मोननैनि गेजेराव ओरै जागोन खेलाया ओरैबायदि मानसि जाखादों दाउखौ फैजोब्बाय बयबो नायलाय फुल जिब्रालायनाय जाखाबाय लोगोफोर दिनैहाय मानसिया दा बुंसै रायलायजाया नैबे गोजा गाननाया जाहैबाय मालिबिथा शाइनिं स्टार एफसि जोंनि लकेलनिनो लोगोफोर आरो बै गोथां गाननाया जाहैबाय सालबागान एफसि गसाइगाव ओरैबायदि नायखाबाय मानसिफ्रा ओरैबायदि फैखादों जोंनि बिनानाव गेमस्रिखौ नायनोहाय रायजो राजाफ्रा फिल्डखौनो फाटा खालामफैखाबाय दिनैहाय फुल नै जिब्रा जोबखाबाय ओरैबो मानसिफ्रानो लोगोफोर कुन्टु हब खेलाथ' अलप मालिबिथा आरो सालबागान कुन्टु गसाइगाव सालबागान ना बरिया আছে ना एकदम आच्छा बरिया नायदो नै लोगोफोर गासैनिबो आखायाव मबाइल दिनैहाय बिनानाव गेमस्रिखौ भिडिअ खालामनो थाखायनो दिनैहाय बयबो मबाइलखौ अपेन खालामदों भिडिअ रेकर्डिं खालामजोब्बाय दिनैहाय मानसिफ्रा नायनो नै लोगोफोर ओरैबायदि
फाटाफाटी दिनैहाय बाहिर हुनुहुन्छ भनेदेखि अति शीघ्र खेल प्राङ्गणमा आउनु हुन विनम्र अनुरोध गर्दछु हामी सकल राइजोलाई गुहारी आमा खेल मानियानो गिदिंहोयोनो हाफ स्पिननि उनाव नाया जाहैदों बिनानाव गेमस्रिमोनखौहाय जेबो सिन्था जानाङा दावखासि मोनजाबानो गोसोफ्रा एकदम मोजां जाफिनगोन ओरैबायदि लोगोफोर मानसि जादोंना दिनैहाय गेमस्रि दैमारि बिनानाव फैनानैहाय ओरैबायदि फिल्डफ्रानो बुंजोब्बाय सोरगिदिं दिनैहाय नै लोगोफोर दा बुंसै दिनैहाय एकदम लोगोफोर नैबे गोथां गाननायानो जाहैबाय ब्लुआनो जाहैबाय सालबागान एफसि गसाइगाव दा बेनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय मालिबिटा शाइनिं स्टार एफसि बै गोजा गाननायानो मालिबिटानि दा बिसोर मोननैनि गेजेरावनो दिनैनि खेलाया फाटाफाटि जागोन लोगोफोर नोंथांमोना बिदिखौ स्किप खालामाजासे नायलांबाय था लोगोफोर माबायदि नुयो बिनानाव गेमस्रिखौ नायनो ना माबायदि मोनगोनलै आदै गेमस्रिया माबायदिमोन नोंथाङाव मोजां नुदोंना एकदम नुमारबाय दिनैहाय खैथा समखा बारियालाय सुपार हिट ओमफ्राय खन्थाइया खैथायाव खन्था बुंना होखाबोखो बे गोजा गाननाया जाहैबाय मालिबिटा शाइनिं स्टार एफसि लोगोफोरनाय ओरैबायदि मोजां जाखागोन दिनै खेलाया लोगोफोर नायनो हागोन मोनसे खावलायहरनाय मालिबिटानि नोंथांखौ बे नोंथांमोननि प्रेसिडेन्टआ नांगौ जानानै दं बे फिल्डखौनो गिदिङै आथिङा सायाखै बिनानाव जोङो बे समाव जोंनि बे जौसाङाव जाय आलासिखौ जोङो लिंहरदोंमोन बिथाङा नैबे समावहाय फैबाय बेनि थाखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ खेबसे गोरायै आखाइ खबनो थाखाय खावलायनाय थाबाय बेबाबो बे आखाइ खबनायजोंनो जोङो बिथांखौ লগতে আমাৰ মাজত এই অঞ্চলত সুৰক্ষা দিয়া এই অঞ্চলত दा खेलाया जागायसिगोन लोगोफोर दा जनगण खननाय लोगोफोर दा फुटबला प्ले जासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामाजासे दा खेलाया जागायसिगोन दा खेलाया जाबाय ने खेलाया ओरैबायदि अरखि जागासिनो दङ बरिया लयजा बरिया रानिं आयो ओके हो जाएगा धीरे सब मोननैबो खेलाया समान जानानै दं लोगोफोर सालबागान एफसि भार्सेस मालिबिटा शाइनिं स्टार एफसि मोननैबो टीमा समान जानानै दंथ'यो हदो माबायदि उरखो
गामि खारायो मालाय माथो जुगार बेफोरखौ इयाव सोनांगौ ने डाइरेक्ट नाल आयो ओइ जिबासा उनि खाथियाव गाय ओइ थुलि हल खालाम बिनोसै थिंख्ला बायग्रोबा लङ हरदो लं जोखानांगौरा जाम्बा मोननैबो टिमा दा ड्र जाबाय लोगोफोर दा ट्राइ ब्रेकार खेला नोंथांमोना नायनो मोनसिगोन लोगोफोर ट्राइ ब्रेकार जासिगोन लोगोफोर दासिमावहाय सालबागान 0 शाइनिं स्टार क्लाब मालिबिटा 0 फैगौ 22 तारिख 9 मास 2022 नि खेला जानो गोनां हाबालायनो आयो गल बेनाबा हाबा दे बोरैबा आयो सम गैला होननानै लोगोफोर सालबागान एफसिआ देरहानानै थांबाय दा मालिबिटा शाइनिं एफसिआ ट्राइ ब्रेकाराव जेनबाय लोगोफोर ओरैबायदि मेहेर गोनां जादोंमोन लोगोफोर ओरैबायदि मानसि जादोंमोन ज' सालबागाना नायनो हागोन नै सालबागान एफसिआ देरहानो हाबाय फैगौ 22 तारिखनि खेलाखौ गेलेफैगोन साइ एफसि जिबिएफ जारागुरि एफसि लोगोफोर दिनैनि भिडिअ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै आरो नोंथांमोना आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना गोदानै भिडिअ नुनो मोनगोन बाय बाय